खुलुमबाय सार। खुलुमबाय। जिहेते मैया नटिफिकेसन मोनसे होनायखौ नुनो मोनदों जे बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय जे जिल्लाफोरनाव थामहिनबा सनितपुर, नलबारि बेफोर जिल्लायाव जे मोनसे नैबे जि गोदानै सोसनजानाय जे गामि बे गामिखौ नैबे समाव बिटिआरआव बा बिथांमोनखौ भट होनो हानायनि मोनसे सुबिदानि थाखाय बिथांमोननाव मोनसे डाटा मोनसे बिनायखौ नुनो मोनदों। बे आयदानि सायाव नोंथांनिफ्राय मिन्थिनो लुबैगोन आङो। जिहेतु एकर्डनि स्पिरिट मथे गामि सोसननाय 3.1 बेयाव जिहेतु दङमोन, गामि सोसननाया दाबो कमप्लिट जायाखै। बे मोनसे फेज, मोनसे 41 आरो मोनसे 19 मोननै फेज थांबाय। आरो गामि सोसनबावनांगौनि जोंहा गोबां लिस्ट दङ आरो बेखौ जोङो गिबि मन्थ्रिनि खोथा बायदियैनो जोङो बिजुस हाजरिका आसामनि मन्थ्रि बिथांनो जों जमा होनाय जाबाय। बिथाङा बिनि सायाव भेरिफाइ पलिटिकेल लेभेल, बिउरोक्रेसि लेभेल बा नोङो सार्कोल लेभेल, लाट मण्डल लेभेलसिम बिथाङा बेखिनि खामानिखौ मावगासिनो दङ। दा जोंनि दाबिया बेनो जे गोख्रैनो गामि सोसननायनि खामानिया जोबनांगौ आरो गोबां गामि सोसनबावनांगौ दङ। कन्टिगुइटिखौ मेनटेन खालामनांगौनि थाखाय खामानि मावबावनांगौ दङ, बे खोथाया स्पस्ट। नाथाय जायखिनि गामिया हाब्बाय 60 गामि, बे 60टा गामिया फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना भट होनो मोननांगोन। खारन नैबे दा जालांनाय रिसेन्टलि मैया आरो दाख्लै 2 तारिख आरो 7 तारिखनि पन्सायत इलेक्सनाव बिथांमोनखौ भट होनाय जायाखै, बिथांमोनखौ पन्सायतनिफ्राय एक्सक्लुड खालामनाय जाबाय। जिहेतु बिथांमोना भिसिडिसिआव फैगोन, जिहेतु बिथांमोना बिटिआर काउन्सिलाव उदालगुरिजों बै 60टा गामिया मार्च जाबाय। आरो माखासे गामि दङ जायफोरा अलरेडि सिगाङावबो पन्सायतआव गैयामोन, खारन बे गामिफ्रा फरेस्ट माने एरियायाव दङ बा फरेस्ट राइट कमिटि एफआरसि एरियानि गामि। दा बेखायनो जिहेतु बिथांमोना बिटिसिआव हाब्बाय, बिटिसिआव भट होनांगोन। दा कमप्लिट डिलिमिटेसना जागोन, सिट बारायनाया जागोन जेब्ला आर्टिकेल 125आ पार्लियामेन्टआव बिल पास जागोन। बिल पास जानायनि उनाव गामि सोजोबखांनायनि उनाव 40टानिफ्राय 60टा गामि माने समस्ति, गामि नङा समस्ति बारायनायनि खामानिया पूर्णांग पर्यायाव फुल फ्लेजेड मोनसे डिलिमिटेसन प्रसेस जागोन, जेरैबायदि एसेम्बलि आरो पार्लियामेन्टनि थाखाय जादोंमोन। दा बेखायनो बिथांमोना बबेबा नङा बबेबा समस्तियाव भट होनांगोन बा बबे बबे समस्तियाव बै ओनसोलखौ ब्रेकआप खालामगोन। मोनसेल' समस्तियाव थाङोब्ला नाम्बारा बारा जागोन ना मोनथाम मोनब्रै मोनबा समस्तियाव बिथांमोनखौ राननानै होगोन। दा बिनि मोनसे प्रक्रियानि मेटार फैबाय, जिहेतु बिटिसि इलेक्सननि थाखाय इलेक्टरेल रल बिनि बानायनायनि खामानिया सोलिगासिनो दङ। दा जोंहा डिउ रेसपन्सिबिलिटि थानायखाय दाख्लैबावै मार्च दानाव सनितपुर आरो बिश्वनाथनि डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि टिमखौ लानानै उदालगुरि जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिशनार पुलक पाटगिरि मानगोनां बिथांनो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन आरो थ्रु डिसि स्टेट इलेक्सन कमिसननो होनाय जादों। आरो बेयाव बेखौनो मेनसन खालामदोंमोन जे इलेक्टरेल रलाव गोदानै हाबनाय बे गामिफोरखौ सोनांगौ, भटार लिस्ट तयार खालामनांगौ आरो भट केन्द्र तयार खालामनानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बबे समस्तिनि थाखाय भट होगोन बेखौ माने बे डाइरेक्ट डिलिमिटेसन नङा, किन्तु इलेक्टरेल रलाव इनक्लुड खालामनानै भट होनो मोननायनि बेबस्थाखौ खालामनांगौ। बिनि मेकानिजमा मा जागोन, बिनि फर्मुलाया मा जागोन, बेखौ तयार खालामनानै थिग खालामनांगौ। एकर्डिंलि दा जों नुबाय जे आसाम माने सरकार, आसामनि स्टेट इलेक्सन कमिसन बा स्टेट इलेक्टरेल अफिसार बिथांनि थ्रुनि गेजेरजों दिनै उदालगुरि डिसि आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि लेटार हरबाय जे बे गामि, बे ओनसोल, बे भटारफ्रा बबेयाव हाबगोन आरो बिनि थाखाय मोनसे ड्राफ्ट माने बानायनांगौ। दा मेटारा बेनो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो सिनसियारिटिनि गेजेरजों हाबा मावदों आरो बेयाव जि पार्लियामेन्ट आरो एसेम्बलिनि थाखाय जि डिलिमिटेसननि प्रसेस बै समाव जादोंमोन, जोङो दाबियाखैमोनब्लाबो दरंनि बरसार आरो दुरां बाजार, दरंनि भेरभेरि बिलखौ उदालगुरियाव सोदोंमोन। प्राय बेयावबो 20-25 हाजारसो भटार दङ। बेनिफ्राय नलबारि जिल्लानि माखासे 12-15 हाजारसो थानाय बे पपुलेसनखौ
बाक्सा जिल्लायाव तामुलपुराव सोनानै होदों उम, आथिखालाव तामुलपुर उम, दा बे भटारफोरा बे रायजो राजाया बबे समस्तियाव भट होगोन बेबो दा बेखायनो बेयाव सनितपुर बिस्वनाथ नलबारि आरो दरं मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ मेनसन खालामनानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा माने लाइजाम हरनानै बिनि ड्राफ्ट बानायनो होनाय बेखिनिया दा सोलिबाय थादों। जिहेतु बे 60टा जे गामि आरो लोगोसेनो जिखिनि दाजाबदेरनो गोनां जे गामि बे गामिफोरा बा बैनि भटार्सफोरा कनफार्म नामा जे बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो हानाय मोनथाया? जोंहाथ' दाबि दङ बिथांमोना भट होनो मोननांगोन आरो बिथांमोना जिहेतु बिटिसिनि बासिन्दा जाबाय बिटिसि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिथांमोनखौ इनक्लुड खालामबाय राज्यपालनि नटिफिकेसननि गेजेरजों बिथांमोना भट होनायनि मेकानिजमखौ इलेक्टरेल रलाव सोनायनि मेकानिजमखौ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना बा डिस्ट्रिक्ट जि इलेक्सन अफिस दङ स्टेट इलेक्सन कमिसननि जि ब्रान्च बिनि गेजेरजों हाबा मावनानै आरो बेयाव मेनलि बिटिसि बा आथिखालनि बिटिआर काउन्सिलनि जायफोर माने बेयाव लिडारशिपआव दङ बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथां आरो बिथांमोननि जि टिम बिथांमोननिबो जथेस्थ' बेयाव रल थागोन बेयाव रुलिंनिबो अपोजिसननिबो बा गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनिबो मतामत निस्सय लागोन बिनि गेजेरजों मोनसे एमिकेबल डिसकासननि गेजेरजों बेखौ सुइटेबल मोनसे लामा जों दिहुननांगोन खारन देशनि नागरिकआ भटिं राइट बयहाबो थायो आरो बिथांमोना बेयाव जिहेतु हाबबाय बिथांमोननि भटिं राइटखौ होनाया जोंनि थाखाय बयनिबो बिबान। जोबोद साबायखर थाबाय नोंथाङा जाखिनि बाथ्रा जोंनो बड'लेण्ड बुब्लिनो अफार टेलिफननि गेजेरजों फोरमायबाय बेनि थाखाय साबायखर बावबाय। गोजोन्थों।